आसा खालामो नोंसोर मोजाङैनो दं ओमफ्राय आंबो मोजाङैनो दं आरो दायो जों बबाव थांनो नागिरदों नायलांबाय थादो लोगोफोर नै जोंहा मम' लायनो थांनो नागिरदों ने मा मलायनि जों आयंजों मलायनो थांनो नागिरदों नै जोंहा ना आबैया लाबोखांबायानो मोसौखौ मटरि मोनफैबाय जोंहासो बिराद साफा जायगा ने मा बिराद साफा जायगायाव सफैबाय जों नै जा साफा जानै सान हाबहांहां जाबाय बरिया खाना नै जा मामे बिमायंआ माथहरबाय दं बानो हायि नुथारोना आंखौ एकदमबारे आथिं सोमावलायदों आयाव सोमावाखै आथिं सोमावाखै माया मोसौ लायनो थांबाय आब'आ नै ओमफ्रायो जोङो ओंखारलांदिया नै लामाया ओरैजाय सिखा लामा बायदिसो नुलांबाय आंनि माबा मबाइलाव नै इयो लिस्रि बारि ओमफ्राय नैबे थालिर बागान थांबाय जि साफा नुखादोंना सिनारिखौ मोसौ माइयाव थांजोबखो इनि मासेल' खाजाबाय खाजोब्बाय मोसौखौ गासिखौबो